गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम दिनै गासै इम्परटेन्ट खोथा जेखौ आं सानदों आरो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनि आरो नोंथांमोना मोजाङै मिन्थिया जानो हागौ दा जायनि थाखाय जोङो दिनै मोनाबिलि समबाबो हरखाबैहाय बे निउसखौ नोंथांमोननिसिम हरनांगौ जादों। दा गोबाङानो जोङो निउस मिडियायाव खोनादों, फेसबुकाव नुदों, इउटुबाव नुदों जे आरएनबि सिभिल हस्पिटालखौहाय जे जोंनि क'क्राझार मेडिकेल हस्पिटालावहाय माने शिफ्ट खालामनाय जासिगोन आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्रायबो डिसि मेडामाबो बुंदों जे साननैसोनि गेजेरावहाय एज पार एज दा डाइरेक्सन अफ चिफ मिनिस्टार जिहेतु बुंदों क'क्राझार सिभिल हस्पिटालखौहाय शिफ्ट खालामनानै लांनांगौ आरो जोंनाव मोनसे आदा नटिस दङ आदाया दा बेखौ सोफाना होबानो जाबाय। दा बेनि सायावहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरो दा मोजां बाथ्राया बेबो जे दिनै क'क्राझार सिभिल हस्पिटाला जुदि मेडिकेल कलेजाव थाङोबा क'क्राझार मेडिकेल कलेजाव थाङोबा बेराफारसेथिं जाय दे मोजां सिभिल हस्पिटाला देरसिन जासिगोन होननानैहाय नाथाय आरो बेराफारसेथिं साननांगौ बाथ्राया बेसोदि दिनै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे मेडिकेल कलेज दिनै आन्डार कनस्ट्राक्सनाव दङ दा बे मेडिकेल कलेजआ दिनैसिम दाबो अपेनिंआनो जायाखै, आन्डार कनस्ट्राक्सनावसो दङ। दा बे नैबे मेडिकेल कलेजावहाय जुदि जोंनि सिभिल हस्पिटालखौ लाङोबा मारै फांसनेल जाहैगोन आरो बेजों लोगोसे साननांगौ गोनां बाथ्राया बेबो जे दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मेडिकेल कलेजनि नामावहाय सिभिल हस्पिटालानो जाहैगोन नामा? जिखिनि मेडिकेल कलेजनि फेसिलिटिसफोर थानांगौ, जेखिनि मेसिनारि बुस्थुफोर थानांगौ, इन्सट्रुमेन्टफोर, बेखिनि इन्सट्रुमेन्टफोरा थागोन ना थाया? खोनानाय बायदिबा डिपार्टमेन्टआ नैबेयाव जा दङ सिभिल हस्पिटालाव बेखौनो लांदों, वार्कारफोराबो इभेन सुइपारफोराबो जेखिनि दङ बेखौनो लांजोबदों। दिनैहाय अपिडिबो गैला बेयावहाय, खालि इमारजेन्सिनि थाखायल' दंसै आरो जिहेतु जों थांनानै नुहैदों आरो 31 जानुवारिनि गेजेरावहाय गासिबो डिपार्टमेन्टखौ लांजोबनाय जागोन। दा बे मोनसे टपिकआव सावरायनाय जाबाय। दा बेखौ दसे दोनथ'नानैहाय जुदि जों मोजाङै सानोबा दिनैहाय नोंथांमोना नुनो हागोन आरएनबि सिभिल हस्पिटाल क'क्राझार, रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल क'क्राझार। दिनैहाय रुपनाथ ब्रह्मखौ बुंनो थाङोबा जों जेसेबांखिनि मोनथिगौ जे दिनै रुपनाथ ब्रह्मआ बर'नि गिबि मन्त्रि, बेजों लोगोसे सासे राइटार, बेजों लोगोसे सासे पएट। दा बेखौसो जों साननांगोन दिनैहाय सासे जोंनि बर'नि जे हिस्ट्रि, जारिमिन, जे रुपनाथ ब्रह्मनि नामाहाय दिनैहाय गोमालांसिगोन नामा? दिनैहाय गुवाहाटीनि आइएसबिटिआवबो आइएसबिटिनि नामाबो दिनै रुपनाथ ब्रह्मनि, नोंथांमोना बेखौ मिन्थिखायो जानो हागौ। दा बेजों लोगोसे दिनै क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाबो रुपनाथ ब्रह्मनि नामावहाय। दा दिनैहाय सासे जोंनि गिबि मन्थ्रिनि मुंखौहाय दिनैहाय मेडिकेल कलेजाव जुदि सिभिल हस्पिटालखौ लांदोंबाबो रुपनाथ ब्रह्म मेडिकेल कलेज क'क्राझार होगोन ना होआ जों बेखौसो साननांगौ। दिनै दुखुनि बाथ्रा, दिनैहाय जोंनि बर'नि जारिमिनाहाय जों जेसेबांखिनि मोनथिबोगौ दिनै सोमदोन जोहोलाव, सिखोनाजार आरो गोबां जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बेसोरजों लोगोसेबो जोंनि दिनैहाय रुपनाथ ब्रह्मआबो सासे जारिमिनारि मानसि। दा बे हिसाबै जोंनि बर' रायजो राजाफोरा मोनथिनांगोन जे दिनैहाय रुपनाथ ब्रह्मनि नामा जुदि गोमालाङोबा गाबोन समफोरहाय दिनैहाय जोंनि मुसलपुर डिस्ट्रिक्टआवबो मोनसे सिभिल हस्पिटाल दङ, रबि बर' सिभिल हस्पिटाल। दा जेबायदि तामुलपुरावबो दिनैहाय मेडिकेल कलेज गायसनबाय, दा गाबोन समफोर रबि बर' सिभिल हस्पिटालावबो जोंनि क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटाल बिदि गोमोरनानैहाय तामुलपुर मेडिकेल कलेजाव हाबहैजोबगोन नामा? जोंनि बर'नि जारिमिनाहाय माहायनिफ्राय माहाय थांगासिनो दङ। बेखौ जों गोख्रोङै साफ्रोमबो बर' रायजो राजाया साननांगौनि टाइम फैबाय। आं सानोखि बर' हारिनि गेजेराव मोनसे खोमसि जोमैया साग्लोबफैगासिनो दङ आरो बे जोमैया ओरैबायदि साग्लोबफैगासिनो दङ जाय जोमैयाहाय स्रां जाफिननो थाखाय गोबां सम लागोन। दिनै जों बुंनो थाङोबा मोजां जे मेडिकेल कलेजाव डेभेलपमेन्ट फैगोन, बांसिन साबसिन डाक्टार फैगोन, नाथाय थाखानाय हस्पिटाल मोनसे टाउन गेजेरनि मोनसे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि साफ्रोमबो रायजो राजाफोरानो बाव बर'ल' नङा साफ्रोमबो रायजो राजाफोरानो बेयाव ट्रिटमेन्ट लाफैयो। जुदि बे हस्पिटालखौ जुदि बोखारनानै मेडिकेल कलेज थाङोबा बेसेबां साननांगौ बाथ्रा। दिनै डेभेलपमेन्टनि खोथा बुङैहाय जे अलरेडि गोदोनिफ्रायनो डेभेलपमेन्ट जानानै थाखानाय बुस्थु बेखौ सिफायनानै बेयाव मा खालामनो सानदों? गभर्नमेन्टआ जे बेयाव लाख थाखा बाहायदों, नोंथांमोनहा नुनो मोनगोन गोदान आरोबाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामदों, बेफोरखौ माहाय इउज खालामगोन? दिनैहाय जों जे गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल बेयावबोथ' बे डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे सिभिल हस्पिटाल दङ। दिनैहाय बरपेटा मेडिकेल कलेज, बेयावबो बरपेटा सिभिल हस्पिटाल दङ। जेरै बुंनो थाङोबा बङाइगाव मेडिकेल कलेजाबो आन्डार कनस्ट्राक्सनाव दङ, बेयावबोथ' नोंथांमोना नुनो हागोन जे बङाइगाव सिभिल हस्पिटाल दङ। नाथाय दिनै नोजोरा मानो जोंनि क'क्राझार सिभिल हस्पिटालखौल'? मानो होनबा जोंनि बर'नि जारिमिनखौ फोजोबस्रांनो हमबाय नामा जोंनि बिजेपि गभर्नमेन्टआ? बेखौ बुजिनांगोन जोंनि बर' रायजो राजाफोरा बुजिनांगोन आरो जोंनि बर'नि साफ्रोमबो जे सात्र संगठन दङ बा जोंनि लिडारफोर दङ, पलिटिसियानफोर दङ, बिसोरबो जे पलिटिक्सनि खोथाखौ दसे दोनथ'नानैहाय जारिमिनारि बुस्थुखौ जाहाथे प्रिजार्भ खालामनानै दोनो। जेरै रुपनाथ ब्रह्मनि नाम, बेफोरबायदि सासे फेमास मानसि, सासे हिस्ट'रिकेल मानसिनि नामखौ जाहाथे प्रिजार्भ खालामो बेखौनो आसा खालामो। आरोबाव मोनसे खोथाया बेनोबाव जे जों
बर' बिमानि फिसा हिसाबै जों लुगैया जे रुपनाथ ब्रह्मनि नामाहाय गोमोरनांगौ सिभिल हस्पिटाला डेभेलप जानांगौ आं बेखौ सानो जाहाथे सिभिल हस्पिटाला सिभिल हस्पिटाल हिसाबै थाथों आरो मेडिकेल कलेजाहाय मेडिकेल कलेज हिसाबै थाथों डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ नाथाय डेभेलपमेन्टनि मुङावहाय थाखानाय जे डेभेलपमेन्ट जानानै थाखानाय बेखौ फोजोबस्रांनायखौ जों गनाया बेखिनिखौनो आं रायजो राजासिम फोरमायनो सानदों जाहाथे रायजो राजाफ्रा सानो मानो होनबा बे दानि समावहाय ओरैबायदि माने सिरियास इस्युफोर बेरखांगासिनो दङ बयबो मिथिगौ दिनैहाय स्टेट गभर्नमेन्टआहाय दिनै सिभिल हस्पिटालखौसो बोखारनो हागौ स्टेट गभर्नमेन्टआहाय गोबां खामानिखौ मावनो हागौ नाथाय जोंनि उरुप कुमार दे सारा दिनै मा खालामगासिनो दङ उरुप कुमार देआहाय दिनै हेल्थनि इएम जानानै बिनि मोनसे दायित्व दङ जे रायजो राजाफोरा सिभिल हस्पिटालखौ जेसेबां इउज खालामो बे इउजफुल नंगौना नङा बिथाङा गावनो भिजिट खालामफैबाय थायो सिभिल हस्पिटालावहाय गोबां दिनै बेयावहाय पेसेन्टसफोर फैयो जेब्ला मेडिकेल कलेजावहाय सिभिल हस्पिटालखौ लांगोन बे समावहाय गारिनिबो खोथा दङ थांनायनि दिनैहाय देबरगावआ क'क्राझार टाउननिफ्राय मेक्सिमाम 10 किल'मिटार गोजान बे हिसाबै जों लुगैयो सिभिल हस्पिटाला थानांगौ आरो बेजों लोगोसे जे जोंनि रुपनाथ ब्रह्मनि नाम बे थानांगौ आरो बे सांग्रां जानांगौ बाथ्रा बेबो जोंनि जाहाथे बिटिआरनि जेसेबांखि लिडारफोर दङ बिउर'क्रेट्सफोर दङ जाहाथे नोंथांमोना पलिटिक्सनि खोथाखौल' सावरायालासिनो नैबे जे रायजो राजाफोरनि गेजेरावहाय जे साधारन रायजो राजाफोरनि गेजेराव जे प्रब्लेमसफोर सोमजिगासिनो दङ बेफोरखौबो नोंथांमोना जाहाथे सुस्राङो आरो बिपिएफ इउपिपिएल बा सात्र संगठननि गेजेरावबो गाव गावनि एगेन्स्टखौ लाथ'लायालासिनो जिहेतु जोङो बर' बिमानिनो फिसा हिसाबैहाय बर' हारिनि जे प्रब्लेमफोर जों फेस खालामनांगासिनो दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे सांग्रां जानानै फोसाबो आरो नोंथांमोना जुदि सिभिल हस्पिटालखौ जुदि बोखारनायाव जेबो फंसेबो बाथ्रा बुङाबा दिनै बिजेपिनि गभर्नमेन्टनि जुदि नोंथांमोना फंसेबो बाथ्रा एगेन्स्टआव बुंनो हायाबा दिनै जोंनि बर' हारिनि बिटिआर एकर्डजों जानानै फैनाय दिनै आदा एक्स एनडिएफपि मोन दङ दिनै जोंनि एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सारमोन दङ बिथांमोनखौ नोंथांमोना माबोरै बख'गोन नोंथांमोना बेखौ सान जाहाथे पलिटिक्सनि खोथाखौ दसे दोनथ'नानैहाय रायजो राजानि डेभेलपमेन्टखौ सानो जों बेखौ लुगैदों मानो होनबा जिहेतु जों मिथिगौ क'क्राझार सिटि अफ पिस बेजों लोगोसे बिटिआरावबो सान्ति फैबाय होननानै जों खोनानाय बायदियैनो जोङो सान्तिखौ लुगैदों नाथाय नैबेबायदि जेबायदि असान्ति सोमजिगासिनो दङ जिहेतु पाब्लिकफोरनि गेजेरावहाय माखासे गिनाय भाबखौ लाबोनाय जाहाथे नोंथांमोना बेखौ फोजोबो बेखौनो आसा खालामनानै आं खावलायबाय जोंनि जाय लिडार्सफोर दङ जाय गिदिर गिदिर बिउर'क्रेट्सफोर दङ नोंथांमोना जाहाथे सिरियासलि सानो आरो रायजो राजाफ्रा सांग्रां जानानैहाय जे खोमसि साग्लोबगासिनो दङ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बेखौ नोंथांमोना बुजिलायनानै खौसे जाना जिहेतु प्रब्लेमफोर फैयो बेखौ जुजिलायनाया गाहाम जागोनखौ आं सानो